जानो हागौ सोरबा सोरबा बड' बाप्टिस्ट चार्च बेंगलरनि प्रग्रामनि उनावहाय जानाय भिडिअखौहाय मानो होआखिसै होननानै सानदों। नाथाय बे नङा, आं होगासिनो दङ। नै दिनैहाय आङो नोंथांमोननि थाखाय बे जानाय लोंनाय भिडिअखौहाय लाबोनाय जाबाय। नाथाय जानाय लोंनायखौ भिडिअ लाबोनायनि सिगां, फुल आबुं दिन्थिनायनि सिगां नोंसोरनो आं मोननैसो बाथ्रा खोन्थानानै होनो सानदों। सोरबा सोरबा आङोहाय भिडिअआव कमेन्टनि गेजेरजोंहाय खोन्थाहरदों दे प्रग्रामावहाय बेबायदि लटारि टिकेटखौ होनो नाङा होननानै। नाथाय नोंथांमोना बेबायदि गोरोन्थि दासान, बियो लटारि टिकेट नङा, बियो मोनसे फुड फेस्टिभेल, माने बर' हारिनि कालचारेल जानाय लोंनायनि, बर'आ मा जायो मा जाया बेनि थाखाय मोनसे प्रग्राम बानायनो थाखाय बिथांमोना थि खालामनानै लाखानाय जाबाय। दा बिनिनो टिकेटखौहाय बिसोरो प्रग्रामावहाय होनाय जादोंमोन। स' नायलांदो लोगोफोर, नैबेयावहाय 400 रांनि मोनसे टिकेट दङ। बे 400 रांनि टिकेटआ जाहैबाय सासेनि थाखायल'। नोंथाङा जुदि 400 रां होयोब्ला बे फुड फेस्टिभेलावहाय जेसेबांनाखि जानाय लोंनाय दङ बेयावहाय गासैखौबो नोङो मोनजाजोबगोन। नाथाय बे जानाय लोंनायनि अनगायै गुबुन बेसादफोरखौ नोङो गावनि एक्सट्रा फैसाजोंहाय बायनानै लानो नांगोन। दानिया नैबेखौ नायदो, बेयो जाहैबाय 750 रां। बेयो मानि थाखाय 750 रां जाखो होननानै साननो हागौ। नाथाय बेयावहाय 750 राङानो जाहैबाय सानै व्यक्तिनि थाखाय। नोंहा जुदि हिन्जाव दङब्ला बा नोंहा लोगो दङब्ला नोङो बे 750 रांखौ होनानै सानै व्यक्तिजोंहाय नोङो बेयाव जानाय लोंनायखौ गासैखौबो मोनजाजोबगोन। आरो बेयावहाय नोंसोरो माथ्र' जानाय लोंनायनि थाखायल' दै बेयो 750 राङा। बेयो एक्टिभिटिस बाहेरावहाय फाननाय मुवाफोरनि थाखाय बेसादफोरखौहाय बेजों मोनफानाय नङा, नों एक्सट्रा चार्ज होनानैसो बायनांगोन। आरो दानिया फैदो जोबथायावहाय, नै बेयो जाहैबाय 1650 रां दै गाइस। बे 1650 राङा मानो इसिबां जानांगौ बेबायदि साननो हागौ। नाथाय बेयावहाय साबाजोंसो 1650 रांखौहाय बेयावहाय होनाय जादों। दा बे 1650 रां होयोब्लासो साबा मानसिया बेयावहाय मोनजागोन आरो। दा साबानि थाखाय जोबोद मोजां। नोंसोरो लोगोजोंहाय ज' जानानैहाय साबाजों लायोब्ला 1650 मोनगोन। एसे डिसकाउन्ट मोननाय जाबाय आरो बेयावहाय। नाथाय बेयावबो नोङो बाहेरावहाय जेसेबांनाखि बेसाद फानदों बेखौहाय मोनफानाय नङा। बेयावनो एक्सट्रा चार्ज होनानैसो बे बाहेराव फाननाय बेसादफोरखौहाय बायनानै लानो हागोन लोगोफोर। दा नोंसोरो टिकेटखौ मोननो थाखाय जिंगासिनो नाङा। गाहायाव कन्टेक्ट नाम्बार होखानाय दङ। बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामब्लानो नोंसोरो टिकेटखौ मोननो हागोन। आरो लकेसनाव फैनानैबो नोंसोरो टिकेटखौ बायनानै लानो हागोन। लकेसना जागोन बेयो बेंगलरनिनो बानासबादि दै। बानासबादिनि मोनसे सेबानोगोर अभारब्रिज दङ। बे सेबानोगोर अभारब्रिज खाथियावनो रेल गेट साखाथियाव बे प्रग्रामा जागोन। A few minutes later. मोजां मोजां सिख्लाफोर फट' लानायनि नाय दिनै दाने मिक्सार मोदान बायसो माथो। देखो देखो अभी देखो। हाय बोलो। नाम क्या है? अनंत। थैंक यू। ये आपका सिस्टर है? थैंक यू। ओके, अभी खाना खाने के लिए वेटिंग में है ना। ठीक है, बाय बाय। नोंसोर मोनाखै दाबो लायना? नेगासिनो दङ। दे नेलै, सिन्था दाख्लाम गामिनि मानसि। मा जायगायावनो ना गोजान गोजाननि मानसिफोरा उख्रुबगोन ना मलंगोन? उख्रुबगोन ना मलंगोन नोंलाय? माखौ खर'खौ? खर'आलाय अमा मोदोमाखौ खर'सो लुबैबावबाय नों। मोनलालै उख्रुबगोन। आइयाव ओंखाम नाजावदो आं हरै गिदिंनानै एसे मानसिफोरनि जानायखौ नायनोलां। ओंखाम उखैथारबायमोन नामा सेंग्राफोर? दे जाना हो माबायदि दे
दे जाना हो जादों जादों दे गोसो हो जानायफ्रा जागोन दे ओरैजाय मोनाखैना दाबोनो ओंखाम मोनथ'वाखै मोनाखै दे फैगोन दे नेथ' ओरैबो मोनाखै नै बे लाइन मोनसेयावबो ना सफैथ'वाखै दा दे नेथ' लाइन ओरै नैबे लाइना मोनजाबाय बिस्राबो मोनजाबाय नै ओरैजाय ओरैजायबो मोनजाजोब्बाय नै लाइना बिस्राबो मोनजाबाय दे बे नायजानो दे ओइ आरो कारेन्ट थांबाय सिबो मोनलाय माथो कारेन्टआलाय थाङोबा नागिरदों माथो दिनैहाय थोरसि गोजा खालि लानानै दंजोबो दै बे लाइनावबो ने एसे नेबाय थाथ' दा मोनगोन ना मा थोरसि खोबथेखो एसेबां लाजियो आयौ लाजिग्राखौ बांसिन दिन्थियो दे आङो नायबाय थाखानायसो आया बाजैयाबो थोरसि खोबथेयो माथो जा लाजियो दे नै बांद्राय लाजिनाङा नोंस्रालाय माथो मोनाखै दाबो ए मोनबाय दे ओंखामल'सो माथो दे हनै फैगासिनो दं ओंख्रियाबो दे ला दे ओंख्रिबो फैबाय दे ओंख्रि होफैजेनबाय मा अमा बेदर जाजोबखायो दा न' नोंनिलाय मोनाखै गोथाव दे जाना हो हा सोर बेलिसिमोन दं महायथो बेलिसि दं ए थांनिल' हारसिंसो माथो ओरै बे लाइनावबो मोनाखै थोरसि रानग्रा जादों थोरसि रानग्रा जादों जावाय सना दे जावाय सना बेन्जार खादा मोजां दा खबरा ओमफ्राय बयथो सासेयालाय आंलाय बावबायसो मानसिखौबा नुबाबो सिनायनाय नङा माथो दे नेबाय था दे नेबाय थालै फैगासिनो दं दे फैदो सार बेयाव मोनबाय माथो ओरै गैया लाइन मोनसे गैया दे नेबाय था फैगोन फाइनालि प्रग्राम जोबनायनि मानसिफोरखौहाय एसे नायना लाब्लानो जाबाय दे गाइस नै नायदो ओरैबायदि गोबां दंखायो नै पुरा राउन्ड फैसोबाय आरो खयथायाव फैनाय ओंखाम फैयाखै ए ओंखाम फैनाय लाजोबबाय नैबेबो हा सोरनानि ए अमा जानाय सोरबा जाबाय हनै नायनानै जाबाय ओइ सोर दा जागोन आङो ओइ जायगा दंखायो
Ada खालामबाय थानाया ओरै मोनथ'वाखै नै बे लाइनावहाय मोनथ'वाखै बै जों मोनजोब्बाय आरो ओंखाम जासिगोनलाय आरो मा मैगं बिलाय अनला ओमफ्राय नैबे अमा बेदर खानजोबखाबाय ओंखाम जानायनि दावराव फैबार आंनोबो लादो लालाय सिदा र' थांगासिनो बो थांगोनलै आयो लामा गैयियावनो दानलांबाय बे र' हरै जिरायहैदो ओंखाम जानायनि दावरावसो दे एबार जाखांबाय दे आं बेस्थ'लै एसे बेस्थ' दे जानानै जिरायजोब्बाय गासिबो नै ओरै मोनाखैनो दाबो मोनाखै सेसलै हरैजाय जाखांजोब्बाय ओरै मोनाखैनो दुखु नांथावसो गैला रानबाय बिसोरबो ओरैसो जिरायनानै थालाबायदों गसंलाबायफैदों ओंखाम मोनजायाखै बेस्राफोर नै बे लाइनाव राननानै होफैनोनो ओरैसो थादों नै एसे खस्थ' खालामनांसिगोन ओरैबो नै दासो जाखांदों दा बिराद गोबावजोंसोलै दिनैसो लोगो मोनबाय ओमफ्राय मारै दं खबर सबर मोजाङैनो दं मोजां दे जाखांबाय औ आं जाखांबाय जानोसै जाबावाखैसो दे जाहैदो दे दासो ओंखाम मोनदों नै बिस्रा लाइना मालाय बै गुबुनफोरना लाइना जाखांनानै ओंखाम उखैलायबावसिगोनसो दां दे फंबायफोर जाना हो बे लाइनाबो दासो मोनदों हाब उन लाइन मोननायफोरखौ थिखोनोसैलां ओंखाम नांला ओंखाम नांगौ आयो ओंखाम नांगौनो नै लायाखै बेजों ओंखाम नांगौनो नों ओंखाम लानायमोन दा गैया लायदों ओंखाम लायदों लाबोगासिनो दं नेथ' एसे नेथ' लायदोलै ओंखामा लेट जागासिनो दं नै ओरैजाय औ ओंखाम नांगौ नोङा दा दे नुथाराब्रा सासेयाबो गंगानसो दं नै दे जाना औ ओंखाम नांबावगौमोन ओंखाम गैलानो रानफैबाय दा ओरैजाय गलतिसो मिस्टेक लाखि होननानै साननानै ला जेने थेनेसो नालाय बे लाइना मोनबावाखै नै दाबो नुदोंवाखैदां लायदों ओमफ्राय थांफिननायसै गोथायो देबनाहलि गोजानखा माथो बेनिफ्राय आंलाय न'आवसो दं होनदों माला फैफिननाय बै बल खेला मानायनिफ्राय दे जाबाय था ओरै गिदिङो दसे जाखांबायलै नोंलाय ओंखाम नांगौ नामा नांगौलाबो गैखालिसो होनदां माथो ओंखाम लादो बेयावहाय नोंलाय ओंखाम मोनाखै ओरै मोनजोबाखैनो ओरैबो मोनाखै बेजोंबो मोनाखै बेस्राफोर टाइमा आरो जाबाय नै 10:10 मानि माब्ला जाहोनांगौ जाखोलै बिसोरो बै लाइन मोनसे ओंखामा मोनसेयाखिसै हनै र' रायहैनि ओइथिं थांनानै
ओंखाम हान्दियानो जोब्बायसोदां ओंखामा बबाव लांगोन ओंखामाखौलाय बै लाइनाथ' मोनस्रायाखै माथो बै लाइनावलाय मोनस्रायाखै माथो गैला सेस ओंखामा लांदांसो जाबाय नै खालिनो ओंखाम जोबजोब्बाय जाया सिगाङाव जाबाय बे मोनजागबाय ओंखामानो जोबजोब्बायनो माखासेफ्रा दासिमबो मोनजायाखै जाहैदों सेस बेस्राफोर ओंखाम मोनजायाखैनो बै लाइना दाबो नोंस्रालाय जाखांबाय जाथ'वाखै आरो ओरैबो नैबे लाइनाबो मोनजाबावाखैसो नै दे नेथ' एसे दा मोनजागोन बिराद ओंखामफोरखौ लाहैजेनग्रा माखासेफ्रा अ बे मोदान मा जायोलै ओंखाम थाङाखै आं मानसिफ्रा नुयो ओरैहाय गावसोरखौहाय नायदों होननानैहाय र' बन्द' खालामबाय आं